बिसोरो बेलुन खेल गेलेनो नागिरदों साथामनि हागोन साथामनि गेलेथाय बेलुन सुना होबावगोन दे सुग्राया खुनाला दे सेन्देलफोरखौ खुनानै दोन बै बेलुनखौ इयाव लाबोनानै सुनांगौ आरो सियाराव जसिनांगौ जाबायना खारनायाव बांद्राय स्पिड खालामनो गोनां गैया बे बेलुना बेफ्रुयैयावसो जागोन नोंसोर लेटआ बेनिखायनो खारनायाव आराम थांबाबो जेबो नङा बेलुना जबाबो बेफ्रुवाबासो दिगदार जागोन दे 1 2 3 स्टार्ट बेलुन लादो ज' देरनायखौ नायदो देरालासिनो हायफिननो मोना नै कुइन स्टार जाहा डेन्जार बेलुन गाबफ्रुनाय गेलेनो नागिरदों नै हाथरखियाबो हनै बालेङा मिनिदों हनै सोर हागोनलै नोंसोरो आरो बिनिया 1 2 3 4 5 6 7 8 9 नों हागोन ना हाया दे जाबाय दे रेडि दे 1 2 3 स्टार्ट दे लागौ दे ओइ गोजानाव खारनो मोना उननिफ्राय गाखोमाखौ उननिफ्राय गाखोखोमा जमा जमा थाबानो गाखोखोमा गेजेराव दे ओइ गैला सानै होसो थाब हाग्रायावबो बेरगोन हाग्रायाबो सुफुगोन हाग्रा बालाजों खारनाङा होसो थाब दे होसो इयावनो इसिं खारनो मोना गोजान खारनो मोना खारबाय थाबाना दे ओइ जिरुं बारबाथाय आउट जागोन दै ओइ गाफ्रु ओइ गाफ्रुहार जायो गाहरदो गादो गाफ्रुदो बेलुनखौ गाफ्रु गाफ्रुदो सिरि थांलै गादो बेलुनखौ गादो अबेलाय गादो आरज गादोलै हनै गादो हाथरखि गादो ओइ नै बिनिया जाथारला हनै गादो ओइ जुमे मेंबाय गादो दसे आरो दे फाइनाल गेम दे माइरें स्ला 2 3 स्टार्ट
आखाइखौ Nah, ini kenapa? Dia tahu Boah, deh, hosetap. Deh, badnya mana? Bad batai udah sih gue mende, jenten se. Ra. Deh, bimaफ्राबो सोर थांगोन बिथिं बेलुनखौ खाजाहैगोन दे Is jenten lide jeli. खाजाबो फैनो होसोथाब दे आइसा होदो दे गरिदा अबायदि थाबाय थाबा हाया दे जुलि नै प्राइजआ नेगासिनो सासेया प्राइजआ थाबाय आरो नोंसोर सानैनिफ्राय दे सोर देरहायो Ya. Dede, second. Deh, video खालामबा दा जों मिथिगोन दे Deh, sudah udah. Misip nak. Pas tambah. दे थारा दे जुलि थाराव दे जुलि थारलै जुलि नुबा आइजोफोरा दे फैबावगोन दे हिनजावसा गथ'फोराबो खारनो फै सोर खारो दे सोर खारो हायो दे हायो हाय सोरजों बावो खारो खुमदा फाय ओइ अथ' बिसोरो ओइ आखाइ बाहायनाय गैया आखाइ मोना आखाइ हेबनाय दै नोंसोरनि आखाइ हेबनाय नाय बिथिंनाय ओहो पकेटाव होना आखाइखौ सिगांथिं हेबनांगोन मिथिबाय आखाइ सिगांथिं हेबनांगोन
जाबाय दा आखाइ उनथिं नङा सिगांथिं सिगांथिं नायलाय प्रेक्टिस खालामलाय देलाय आखाइ होलाय आखाइखौ देलाय बेबायदि हेबनांगोन आखाइखौ खस्थ' जाया देलाय खारनो हायो हाया बोरै माथो हागोन दे रेडि 1 2 3 स्टार्ट Akaya. Woi, Babuloda, woi, out coba, ayo. Woi, बाहेराव थां मोना. आखाइ इनाहा खनसेल' माबादे जासिगोन गगासिनो नङा आखाइया Akaya. Woi, bisa खामबावदो. Ya. Deh. Jabai gini, jabai. Woi, out. First second tar. Hey, tar. Hey. Nei, first tambah Rajesh. Arah mendang. Warming by one. Bab.